हेलो एवरीवन नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बहाय जीबी टेक्निकल यूट्यूब चेनेलाव लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं दा नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लाना फैदों आरोना यूट्यूबाव जायफ्रा यूट्यूब चेनेल खुलिनानै नोंथांमोना भिडिअ आपलोड खालामनानै आर्निं खालामगासिनो दं एसे एनै फैसा इनकाम खालामगासिनो दं नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार आरोना बे भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय लास्टआव आं नोंथांमोननो बोरैहाय कलाब खालामो यूट्यूबाव माने गोदान आपडेट फैबाय कलाबरेशन खालामनायनि बेखौ बोरैहाय सेटआप खालामनांगौ बोरैहाय नोंथांमोना नोंनि लोगोफोरनो बोरैहाय इनभाइट खालामनांगौ बेनि जिनाखि क्राइटेरिया जिनाखि इनभाइट खालामनाय अपसन बेखौ नोंथांमोना आं खिन्थालांगासिनो दङ जोंहा फेसबुक आरो इन्स्टाग्रामाव मोनसे रिल्स भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नोंनि लोगोजों कलाब खालामनो हायो आरोना कलाबरेशन खालामनो हायो लोगोफोर आं दा नै यूट्यूब स्टुडिअ'आव फैबाय यूट्यूब स्टुडिअ'आव फैखांनायनि उनाव बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव कन्टेन्टआव थुबानो जाबाय कन्टेन्टआव थुखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे भिउ अलाव होनानै नाय बेनिफ्राय नोंथांमोना जि आगोल आपल'ड खालामखांनाय भिडिअ बेवहाय मोनसे थुनानै होदो नै धनिष्का नैबे धनिष्कायाव थुना होबाय आङो बेनिफ्राय नैबे पेन्सिलाव थुदो नोंथांमोना नैबे पेन्सिल सिनाव थुनानै होबानो जाबाय पेन्सिलाव थुखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुगोन नै इनभाइट ए कलाबरेटर नैबे थुनानै होदो बेनिफ्राय नोंथांमोना जायनि यूट्यूब चेनेलजों नोंथांमोना कलाब खालामगोन नैबेहाय सार्च खालामब्लानो जाबाय आं दा बेहाय लिरनोसै दैमु बसुमतारी नै सेकेन्डआवनो फैखाबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि नैबे एल' एनालाइटिक्स भिउइं बेहाय थुनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय क्रिएट लिंक बे क्रिएट लिंकआव थुदो बेनिफ्राय बेखौ कपि खालामग्रोनांगोन नोंथांमोना आं दा बेखौ कपि खालामखाबाय नालाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नैबे सेभआव थुनानै हो सेभआव थुनाय लोगो लोगो दा आङो नै बेक फैबाय आं दा लिंकखौ कपि खालामखांनायनि उनाव बेवहाय नै वाट्सएपआव शेयार खालामसै बेनिफ्राय डाइरेक्टलि नै वाट्सएपआव आङो ओरै थुहाबबाय बेनिफ्राय पेस्ट खालामना होबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि आरो वाट्सएप लिंकआव थांफिनबाय आं लोगोफोर वाट्सएप लिंकआव थांखांनायनि उनाव डाइरेक्टलि बियो नै बेबायदि अपसन नुजाबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि नोंथांमोना एक्सेप्टआव थुनानै होब्लानो जाबाय एक्सेप्टआव थुबायना बियो दैमु बसुमतारी चेनेलजों माने कलाब खालामनाय जाबाय आरोना आं दा नोंथांमोननो देखायनोसै आं दा नोंथांमोननो कलाब खालामनाय भिडिअखौ देखायनोसै डाइरेक्टलि यूट्यूबाव थांफिनबाय आङो बेहाय आङो दा बड' कापोल लिरनोसै बड' कापोल नैबे डाइरेक्टलि सार्च खालामबाय बेनिफ्राय आं बबे भिडिअखौ होनायमोन नैबे फार्स्टनिखौनो धनिष्काया सेरगावआव थांनायमोन नै धनिष्काया सेरगावआव फैनानै एप्पल मोनजायैनि गाबदों होननायाव आङो थुबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय दा बड' कापोलाव थुनानै नायनो हागोन बेवहाय नै सानै अनार ओंखारबाय आरोना बेहाय नै दा बड' कापोल बेनिफ्राय दैमु बसुमतारी माने आङो बेखौ दा बड' कापोलावसो आपल'ड खालामदों ओमफ्राय दैमु बसुमतारीयावबो नुजासिगोन आरोना बियो माने बिनि साबसक्राइबारफोरा बेवहाय नायगोन आरोना दा बड' कापोलनि भिडिअखौ दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामनो हागोन आरोना लोगोफोर दा नोंथांमोना रोंखासिगोन बेनिफ्राय आं दैमु बसुमतारीयाव माखासे कलाब खालामदों नै मिस्टार दैमु बसुमतारी चेनेलजों मिस्टार दैमु बसुमतारी सार्च खालामबाय बेनिफ्राय नायनो हागोन नै बेहाय थुबाय आङो चेनेलाव बेनिफ्राय भिडिअसआव थुबाय जांख्रिथायनि थैसाम बेवहायबो नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन नै बैबायदि एरर नुजाखायो आरोना मोनथाम जुदि चेनेलजों कलाब खालामब्ला साथामनि ओंखारगोन नैबे नामाव थुदो नामाव थुनाय लोगो लोगो नै दा बड' कापोलजों आं खालामदों बेनिफ्राय नै दैमु बसुमतारीया आंनि मेन चेनेल जाहैबाय दा बड' कापोलजों आं कलाब खालामदों आरोना बेबायदि कलाब खालामनांगौ आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोबाङा कलाब खालामनो रोङाखैमोनबा दिनैनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङै खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना गोबाङानो आंनि चेनेलखौ नायो आरोना खायफाया माने साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आङो भिडिअ होयिया एसे गोबावानो जाबायमोन दा माने आङो गुबुन मोनसे चेनेलाव मोननै चेनेल दंबावो नालाय आंना दा बड' कापोल बेनिफ्राय दैमु बसुमतारी बेवहायसो आङो ब्लग भिडिअ लाबोगासिनो दं नालाय दा नोंथांमोना गोदान गोदान आपडेटफोरखौ थाब थाब खिथानो हाया जीबी टेक्निकल दिनैनि बे चेनेलनि थ्रुयै दा नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय जाहाथे बयबो गाव गावनि यूट्यूब चेनेलनि जिनाखि भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो बा नोंनि सोरबा सिनायनाय लोगोफोर दंबा यूट्यूब चेनेल थानाय बिथांमोनजों नोंथांमोना कलाब खालामनानै नोंनि साबस्क्राइबारखौ थाब बारायनो हागोन आरोना बिनिफ्राय भिउसखौबो थाब बारायहोनो हागोन थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आंनि चेनेलखौ थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन